Subscribe खालामनायखौ unsubscribe खालामफिनो आरो Hello everyone, welcome back to my channel Samaina M Brahma. नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। आंनि दिनैनि भिडिअआ बहुत इन्टारेस्टिं मोनसे रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। माने जाय बुस्थुखौ जायोबा एखे स्ट्रं जायो आरो मानसिया बोलोगोरा बडि गोरा जागोन आरो माने केलसियाम बारायो आरो बे जाय बुस्थुखौ आं दा नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों बेयो जाहैबाय बोरमा आइथिं आरो बोरमा आइथिंखौ जोङो सुप बानायनानै जानो नागिरदों आरो माने हासबेन्डआ आंनो बानायनानै होनो नागिरदों आरो गावबो जागोन जेनेबा गावबो लोंगोन सुपखौहाय ओमफ्राय दा आङो बेखौहायनो माबोरै बोरमा आइथिंखौ माबोरै साफा खालामनानै माबोरै सुप बानायो आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो Ini jadi Bwrma itu. Menberi. Menni. Gede-gede tar. Ada apa lagi? Brown color lagi. Cawai. Sampai sini sih. Ini gue sokong baik. Iya, ini kue mami, ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बेखौ जाफेरखांखो बा जाफेराखै आंनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना आंनाथ' दा मेरला गोदान लोगोफोर जादों आरो जायफोरा चेनेल गोनांखा बेफोरजों आङो गोदान लोगो जादों आंबो बिसोरखौ सापर्ट खालामदों बिसोरबो आंखौ सापर्ट खालामदों आरो थेंक इउ सो माच बिनि थाखाय आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्रायो मोनसे बाथ्रा आरो जाय माने सापर्ट खालामलायनोसै होननानै ओमफ्राय सापर्ट खालामो ओमफ्राय उनावहाय माने साबस्क्राइब खालामनायखौ आनसाबस्क्राइब खालामफिनो आरो ओमफ्य खिन्थु आं बेबायदि रावनिखौबो खालामा दे अननानै लोगोफोरा बिदि खालामनो नाङा माने सापर्ट खालामलायदों नालाय सापर्ट खालामलायबाय आरो बेखौलाय मानो एखे चेनेलाव थांफिनलायनानै मानो आनसाबस्क्राइब खालामफिननांगौ मालाय मबाइलावसो थागोन ना बेहायथ' नोंखौथ' जेबो तकलिफ होआ ना बेथ' नोंखौथ' जेबो खस्थ' होआ जेनेबा बेबायदि खालामलायनो नाङा आरो अननानै प्लिज सापर्ट खालामलायदो बयबो माने ग्र' जानांगौ बयनाबो चेनेला बयबो जाहाथे बयनियाबो मा होनो मनेटाइजेशन जाथों 1K साबस्क्राइबार जाथों बयबो बेखौनो आसा खालामखायोना जुदि नोंबो जेनेबा सापर्ट खालामलायनानै उनाव आरो बिदि आनसाबस्क्राइब खालामफिनलायोबा माने रावखौबो बिदिबा सापर्ट खालामलायनायानो नङा आरोना साबस्क्राइब खालामनायानो नङा फोथायलायनायानो नङा ओंखायनो अननानै माने बेबायदि खालामलायनो नाङा आरो एखमबा मा जायो आङो साथामसो साब्रैसो बिदिनो सापर्ट खालामलायनोसै ओमफ्राय उनाव एखे जामैनो खमायलांफिनजोबो आरो साबस्क्राइबारानो ओमफ्राय बेयावनो मिथिखायो जे जायफोर माने साबस्क्राइब खालामदों होमबालाय बिसोरनो आनसाबस्क्राइब खालामदों होननानै ओंखायनो बेबायदि खालामनो आरो ओमफ्राय जेनेबा सोरबाफोर बायसान्स खालामफिनाखैबो जानो हागौ ओमफ्राय थेवबो बै जायफोरा खालामदोंमोन बिनि थाखायनो बै खालामैयाबो सानजानाय जायो आरो बिनो खालामदों खोमा होननानै ओमफ्राय आङो एक्सुवेलि नायनो रोङा आरो सोर साबस्क्राइब खालामदों सोर आनसाबस्क्राइब खालामदों आं बेखौ माने नायफेराखै सोलोंफेराखै आरो नायजायोना नायजाया बेखौबो मिथिया आङो ओमफ्राय बिदिबा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरो लोगोफोरनिफ्राय माने जायफोर सापर्ट खालामलायबाय अननानै बेबायदि खालामलायनो नाङा आरोना गाज्रि मोनोना जेनेबा सासे बारायनायखौनो बारायनाय बेसे मोजां मोनो ना जायफोर माने दा गोदान इउटुबारफोर बिसोरो मिथिगोन आरो सासे बारायबानो बेसेबां गोजोन मोनो आरो गोसोखौ
सासे सासेसो बुरजा जालाङो नालाय खेबसेनोथ' 10 जन 20 जन बिदिथ' मोनखाया नालाय ओंखायनो माने जायफोर दा गोदान इउटुबारफोर बिसोरबो बयबो नोंथांमोनाबो माने ग्र' जानो लुबैयो बा चेनेलखौ मा होनो देरजानो लुबैयो बेबायदिनि थाखाय माने बयजोंबो सापर्ट खालामलायनांगौ आरो होमबासो नोंबो सापर्ट मोनगोन ना बेबायदि आनसाबस्क्राइब खालामफिनलायनो नाङा आरो गाज्रि मोननाङा आं बुंनायखौ खिन्थु आङो रावनिखौबो आनसाबस्क्राइब खालामफिना दे खिन्थु मा होनो गाज्रि मोनो आरोना ओमफ्राय आंबो खालामला नामा बिदि सानफ्राङो आरो रावजोंबो लोगो जाला नामा बेबायदि सानो आरो बिदिबा बेखिनियानोमोन लोगोफोर अननानै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदाननि फैनायबा आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ साफा फोसाबबाय नै मोजांनो ओरैनो सैबा थाङा बेलाय बेसे बुरजा ओंखारखो गोदाखांबाय सुप बानायनोसै सुप सुदो ना सुनांला ए बेयावहाय आङो बानलु होआखै मानो होनबा आङो बानलुखौ मोनजाया नालाय जाबाबो बिराद खम आरो ओंखायनो होआसै बेयाव नोंथांमोना बेयावहाय बानलु एड खालामनो हागोन आरो थाव होआखै गावनि थावानो जि ओंखारबाय नै जा गोथाव जाखाबाय गुरै जाजोब्बाय हारावानो बेखौनो फुनो हागोन दे आङो हाराखौ फैजोब्बाय